गावजोंहाय जोङो माखासे ओरैबायदि थरख' बिथरख' नुयो गावजों गावनो सोरबा BPFनो सोरबा UPPLनो सोरबा माबा हेन टेननो बेफोरबायदि खोथा खिन्थु नैबे अलखदनि समावहाय सोरखौबाल' जों नाम थांखिबाय थानानै जेबो लाब गैया जों गासिबो ओंखारबो जों गासिबो प्रटेक्टसो आरो जोंनि मोन्थाइखौ जों होनानै जों गासिबो प्रटेक्ट होनानै लानांगौ होननानै जों नैबे हेलौ लोगोफोर गुड इभिनिं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनाय आङो नैबे स्रो बार बारनायनिफ्राय आं नोंथांमोनखौ अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय जोङो दिनैहाय नैबे हाजो सेरावहाय मानि थाखाय फैदों नङा होमबा एसे बेरायनो फैबाय ओरैबायदि दुखु आरोना दुखुआ बेनो जाहैबाय जेनोखि नैबे दासिम आरो सोलिबाय थानाय जोंहा सोरनोबा माबा मोनसे होनांगौनो एखेबारे जों जा जायगायाव थायो जों जाबायदिखौ जायो बिसोरनोबो सोरबाफ्राबो माने बेबायदिखौ जानो लुबैदों माने बिथांमोनाबो जासिगोन आरो जानो होननानै बुंदों आरो ओरैबायदि दावराव बे बेलायाव माने आंनियावबो गोसोआव एक्सेप्ट जायाखै आंबो माने हजम खालामनो हायाखै बिनि बेलायावहायनो जों माने फैबाय हाजो सेरावहाय आरो आंनि नोंथांमोना नायग्रोदो जोंनि नैबे भिउसखौहाय बिनि गेजेराव आं नोंथांमोननो माखासे नुथायखौ एसे दिन्थिलांगोनसै दै जों माने हाजो सेराव फैबाय बेनो जाहैबाय दै जोंनि माने मुदुफुर एकदम अरुणाचल बर्डार जोंनि आसामावहाय नै ओरैजाय ओमफ्राय सासे गोजौ गाखोबाय नै बेयाव गाखोनानै थानो हाबावो माने ओइ गोलैगोनलाय बोरैबा मोजां मोनदों गाखोनो हागोन हाया हागोन सालिनो हमलाय मबाइलखौनो केमेराखौ नैबे जासिगोन केमेरामेन आं बिराद हनुमान बाबाखौ एसे खुलुमग्रोदोब्रा बारखोदोब्रा माबोरै जाखो बरिया सासे हालखुथिया सिगां गोजौआवनो दंहैखायो ओरैजाय ओइ रिपेयारिं खालामनो गोनां दंनो दै आं रायज्लाय दं गोजौआव दै माने जाहैबाय आङो एकदम दंफाङाव गाखोबाय माने गाखोनायखौथ' केमेरामेन बोरै दिन्थिगोन आंथ' मिथिगौ मिथिला सोर बियो एथुकुन पामि बाय गोजौआव दै नै वाव खोबाय ओरैबायदि नुदों ना ड्रनजों साबायनाय बायदि नुदों खोमा नै नुदों दा नै वा दा जिरायनानै सासे जिरायबाय गिलायलांला माला गोजौआव सोरजों बेस्ट'रा मानसियालाय हामिजों रायलायदोंमोन ओमफ्राय नै राजा बिराद मोजां मोनो लोगोफोराथ' एकदम लाइक माने बैग्रिया एकदम खाना जानो मोनो जोंना एकदम ओरैबायदि थायदों ना बैग्रि माने मा होनगोन रायजोफोर नै जोंनि मधुपुराव ओरैबायदि फेसिलिटि होयो माने मालाबा फैनानै नोंथांमोनाबो गाखोनो हागोन बैग्रि गुदियाव जिरायबानो नुखागोन बैखौ मा होनदों बेखौ नै इयो डास्टबिन डास्टबिन मेथाइफोर जायो गोजौआव ना गारनानै दोननो हायो दै लोंबा दै बथल खालि गैयाव गारनो हायो गाहायाव गारालासिनो आं एसे गाहायाव खिन्थिगोन नै जोङो हौ नै सासे जों नैबे टेबोलाव जिरायदोंमोन दै ओमफ्राय आं नागिरना नैबे आरोना जोङो दायो जोङो माने मुदुफुर गामियाव आरोना मोनफैनानै जोङो नैबे गोजौआव गाखोबाय दायो गोजौआव गाखोनानै जोङो फंनैसो बाथ्रा आं नोंथांमोननो बेखौ शेयार खालामनो नागिरदों दिनैहाय जोङो मानि थाखाय बेयाव फैदों आरो जोङो बे मुदुफुर गामियाव फैनानै बे दंफां सायाव जोङो माने गाखोनानै जोङो थानांगौ जाखो नङा होमबा बे जाहैबाय जोंनाव ओरैबायदि दुखुआ बेनो जे जों जा जायगायाव थायो जों जा जायगायाव थानानै जोङो जायो थायो बेरायो आरो जोंनि गोसो बायदि जोङो सोब बुस्थुखौनो जों मावनो हायो बैफोरबायदि बुस्थुखौहाय जोंनि न'नि आंनि हाखौ जुदि सोरबाया जुदि सेना लाफैयोब्ला नोंनि गोसोआव माबायदि मोनगोन बेखौ बुंबाथ' बिराद गोलाव जागोन नों मा खालामनो लुबैगोन दा खालामनायाथ' बिराद लुबैयो खालामनो नङा होमबा दाथ' खालामनो होमबा गासिखौबो हाजोबा आंनि बाउन्डारि सेनाय लोगो लोगो दावराव दावसि एसे एनै जागोन नांलाय खमलाय जागोन मानो होनना बुङोबा आंनि जायगायाव सेना थाफैनो नागिरनाय माने जुद्ध बर्तमान दुखुआथ' जोंहा बिराद सेजाहां माने जोंनि कास्टनि बिखय बिराद दुखुथिया जाना दं आरो जोङो जोंनि एसटिखौ माने गुबुन मोनथावै हारिफ्रा माने बिगासिनो नङा होमबा नागिरगासिनो दा बिनि सोमोन्दै उनाव माने बिराद गिदिर जाथावथाव नुदों आरो नों जेनेबा
सेना लागोन बादोंना बायाखै बादों हाब बोरै होनो जोंथ' गोदो मुगैयो बिसोरो एम्फौ एनला जाग्रा जाथि होननानै एम्फौ जाग्रा एन्जर जाग्रा नङा होमबा खुसेंग्रा जाग्रा होननानै गुमा जाग्रा होननानै जों खथ' मुगैयो दायो बे आरो बिसोर बेखौनो बजबना लानो नागिरदों मोनसे खोथा बिथांमोनहा जेनेबा जोंखौ बै समाव मुगैयोमोन बिथांमोनहा जोंनि माखासे नेमफोरखौ बा जोंनि माखासे थानाय जानाय माखासे रुलफोरखौ बिथांमोना फल' खालामनो हाया हाया बिथांमोना माब्रै हानो हाया बिसोर मानो होनना बुंबा लगन बामोन दुरुं गानो नङा होमबा जोंथ' गाना जोंहा गोदोनि जोंनो होखानाय बेखौ नङा होमबा बिसोरो जेनेबा मोनथावना नंना नङा नङा बिसोरो माने 100% 110% बिसोर बिथांमोना मोनथावना नङा ओमफ्राय जुदि बायचान्स जुदि नैबे जुदि सोरबाया जुदि जबरदस्ति जुदि होथारोब्ला मा जागोन दा खोथाया बिनिखौथ' दा आं हारसिं बुंनो हानाय नङा नङा होमबा माने बेयाव जोंनि हारि जोंनि जेसेबां ट्राइबेल जनगोष्ठी दं नङा होमबा बे बिथांमोना गासिबो सावरायलायनानै मा खालामनाय जायो डिसिसना बिसोर लागोन आरो बिथांमोना जेनेबा ट्राइबेलखौ मानि थाखाय लब जादों नोंनि नोजोराव आंनि नोजोराव मानि थाखाय लब जादों बिथांमोना जोंनि मोनथावना मोननो गोनां दा जोंनि जिथु फैयो जोंनि ट्राइबेलनि जिथु फैयो खथा साख्रि नङा होमबा नाख्रेबबावनो नागिरदों माने बिथांमोना एसटि मोननायनि उनाव जोंखौ नाख्रेबनानै गथाय सेना लाजोबगोन माने गावसिनि आन्दाराव माने दोननो नागिरनाय बायदि बिथांमोना बेखौ बेनि गेजेराव जोंनावथ' माखासे लिडारफोर दं बै लिडारफ्रा बेखौ मावनायाव आखाइ दंना गैया आंनि साननायावथ' बे लिडारफ्राथ' दं सोर दं होनना बुंबा पलिटिकेल लेभेलनि मानसिफ्रा दं नङा होमबा गावसोर जायनि खथाखौ लानानै बिसोर दिनैसिम एमएलए जाना दं बिसोर बिथांमोना प्रटेक्ट होथारनांगौ नङा होमबा बिसोरनो मेन प्रटेक्सन बिसोरनो मेन जाना दं नालाय बिसोर प्रटेक्ट होथारनांगौ दा मानो होनना बुंबा बिसोर बिथांमोना अके होनना बुंबाथ' जानाय नङाथ' आरो जोंसो दोनहरदों बिसोरखौ बिथांमोनखौ बर्डाराव बेनि थाखायनो मा जाहैबाय आं मोनसे खोथा बुंनाय नैबेखौहाय जोंनि बुंनाया नैबे जायफ्रा दिनैसिम जेनेबा गावनि खासखौ लानानै सोरबा एमएलए एमपि मिनिस्टार बा इएम सिएम बायदिसिना जाबाय नङा होमबा बिथांमोनहाबो बिनि गिदिर दायित्व दङ बिथांमोनहाबो बेखौ लानानै माखासे माबोरै मावबा बोरै जागोन बोरै माबा बोरै जाया बिथांमोनहा माने क्लियार पिक्सनखौ जुदि ससियेल मिडियाफ्राव जुदि होयोब्ला मोजां जायो मानो होनना बुङोबा दिनैहाय जों माने नुनो मोन्दों मैया दाख्लैनि गेजेरावहाय माने बिटि बड'लेण्ड अफ टेरिटरियेलनि जिथुनाखि सेक्रेटारि अफिसखौहाय जिथुनाखि माने इउनिभारसिटिनि माखासे स्टुडेन्टफ्रा गाग्लोबबाय बिदि बिराद गिदिर जाथाय बा बिराद गिदिर मोनसे हिस्टरि बिनि गेजेराव मानि थाखाय जादों नङा होमबा माखासे दैदेनगिरिफोरनि सायाव आं जादों होनना सानो माखासे दैदेनगिरि माखासे सोलिबाय थानाय माखासे लिडारफ्रा दिनैसिम जुदि क्लियार पिक्सन जुदि होनायमोनब्ला बिथांमोननो जुदि बैफोरबायदिखौ होनाय जासिगोन बा बायदिसिना क्राइटेरियाव बिथांमोनखौहाय होनाय जादों बैनि बेलायाव बिथांमोना जुदि गुवारै जुदि बेखेवथि जुदि जेनेबा फोरमायथि जुदि ससियेल मिडियाफ्राव जुदि होनायमोनब्ला दिनैसिम बैफोरबायदि जाथाया जायाबो जानो हागौमोन होननानै आं सानो आरोखि बेनिखायनो आं बुंदों जाहाथे बिथांमोनहा मोजाङै गुवारै माने क्लियार पिक्सनखौ होनांगौ अब्लासो जोंनि माखासे रायजो राजाफ्रा बा जोंनि माखासे थागिबि जों जिथुनाखि जा जायगायाव जों पस्टआव जेनेबा जोङो दङ बिथांमोना बेखौ बुजिगोन होननानै आं सानदों आरोखि ओंखायनो आं नैबे भिडिअखौ बानायनाय नैबेनो जोंनावबो गोसोआव ओरैबायदि दुखु नांदों जोंबो सासे जोंबो बिनिनो माखासे मानसि हिसाबै जोंनि जुदि आंनि न'नि माखासे जुदि सोरबा आंनि माखासे न'नि हा हु धोन दौलतखौ जुदि सेनो फैयोब्ला नों माबायदि मोनगोन आं माबायदि मोनगोन नङा होमबा बे खोथाखौ लानानैथ' जों नैबे दिनैहाय आं नैबे भिडिअखौ बानायनानै जाबाय नैबे जोंनि माने दंफां सायाव जिरायनाय जोङो ओरैबायदि ना सासेयैनो दं गाहायाव दाबो जिरायना दं ओइनो गाहायाव जोङो दायो दङ माने गोजौआवहाय सानैजोंल' बै सासे माने दंफां सायाव गाखोनो गिनो दै ओंखायनो आंनि नैबेल' खावलायनाय जोंनि माखासे जिमानखिनि दङ जोंनि नैबे थाखानाय जिथुनाखि जोंखौ होनना बुङो ट्राइबेल होननाय बुस्थुआ जाला मेला बिनानै बा दाबि खालामनानै मोननाय जिनिस नङा बे बेलायाव माखासे चक्र माखासे गोरों माखासे एकदमबारे गुनि गियानि माखासे जाथिफ्रा सेनानै लानो नागिरनायाव बा सोरनिबा धन सम्पतिखौ बा न'खरखौ गाग्लोबनायाव बयहाबो माबा मोनसे आघात नाङो नंगौना नङा नाङो बे खेत्रआव माने सोबहाबो मोनसे जाग्रात माने गोसोआव माबा मोनसे फैयो आरोखि खिन्थुबा आं बुंदों जोंनि लोगोफोरखौ आं बुंनो थाङा जोंनि लोगोफ्राबो आंनि लोगोफ्राबो बा नोंनि लोगोफोर सोरनिबा लोगोफ्राबो ढेर खासनि मानसि थायो बै बेलायावहाय माने जों बुजिलायनायनि गेजेरजोंहाय आं नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय खिन्थु भिडिअखौ बानायनो गोसो गैयामोन थेवब्लाबो माने इयुन जेनेरेसननि थाखाय बे खोथाखौ बुंबाय आरोखि दै बानाय गोनां जाबाय जोङो दा सय जनगोष्ठी जातिनिखौ जोङो माबाखौ बिसिनि बिथांमोननिखौ जोङो हारि नाम मख'नानै जों बुंनो थाङा माने जोंनि हिसाबाव बा जोंनि साननायाव माने जों मोनसेल' बुंनो नागिरदों जोंनि मोनखानाय बुस्थुखौ बिसोर सेनो नागिरदों बैनि थाखाय जोंहा बुंनो गोनां जाहैदों मानो होनना बुङोबा बिथांमोना गोरों गोरा मानसिखा
आरो बिसोरो बहुत बोसोर बिसोरो खुंनानै फैखानाय मानसि थ' बे बिथांमोना गावसोरनो लाजिनांगौमोन जोंनि दा गोदो माने जोंखौथ' फिसा हारि होननानैसो जोंनो एसटि होदोंमोन नालाय नङा होमबा दा बे फिसा हारिखौनो गोदो बिसोर मुगैनानै आरो दा बिसोर बेखौनो बज'फिननो नागिरनानै गावसोरनो बज'फिननो नागिरबाथ' जानाय नङा जोंबो होआ जय बर' हारिनि जय खिन्थु माने बियो जोंनि नैबे आरो बुंनाया नैबेनो जेनेबा आं लास्टआव मोनसे नैबे खोथा बुंनोसै नैबे जिथुनाखि जायफ्रा दिनैसिम नैबे रुलाव दङ बा माखासे पलिटिकेलि हान्जायाव सोरबा एमएलए एमपि मिनिस्टार बिथांमोनाबो माने नैबेनि सायाव मोजां क्लियारिफिकेसन होनांगौ नैबेल' जोंनिफ्राय मोनसे खावलायनाय नङा बिथांमोना क्लियारिफिकेसन होनांगौ बिथांमोनखौ दिनैसिम माबा मोनसे क्राइटेरियावहाय एसटिखौ भाग खालामना होदों बे क्राइटेरियाखौ भाग खालामना होनायाव जोंनि बर'फोरनि बा सोरबा जोंनि एसटि ट्राइबेलफोरनि थाखाय माबा मोनसे खहा जागोन ना जाया बिनि सायाव बिथांमोना खेंफोरथिखौ होनांगौ जों नांनायखौ लुबैया जुजिनायखौ लुबैया खिन्थु खेंफोरथिखौ होनांगौ होननानै जोङो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय जोङो बयखौबो खावलायहरबाय माखासे लिडारफोरा नैबेनि खेंफोरथिखौ होनांगौ जायफ्रा दिनैसिम माने सिरि दङ आरो जोङो नुनो मोनो बिटिसिनि जोंनि आउट अफ बिटिआरावथ' जेबो गिदिर बाथ्रा नङा खिन्थु बिटिसिनि सिङावहाय माखासे गावजोंहाय जोङो माखासे ओरैबायदि थरख' बिथरख' नुयो गावजों गावनो सोरबा बिपिएफनो सोरबा इउपिपिएलनो सोरबा माबा हेन टेननो बेफोरबायदि खोथा खिन्थु नैबे अलखदनि समावहाय सोरखौबाल' जों नाम थांखिबाय थानानै जेबो लाब गैया जों गासिबो ओंखारबो जों गासिबो प्रटेक्टसो आरो जोंनि मोन्थाइखौ जों होनानै जों गासिबो प्रटेक्ट होनानै लानांगौ होननानैसो जों नैबे भिडिअखौ बानायनाय जादों दै लोगोफोर ओंखायनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय दै सोर मा बुङा कमेन्ट बक्सआव मोजां लिरना हरबानो जाबाय अके बाय